खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु YouTube चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों। लोगोफोर आंनि बे हारिमु YouTube चेनेलखौ आं 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानखालि जागायदोंमोन 2020 आव। दा फैयै फैयै आंनि चेनेला 5 मान्थनि बारबाय, 5 मान्थ जाबायखौनो होनांसिगोन। ओमफ्राय बेहाय मनिटाइजेसन जाबाय। आं थांनाय 24 डिसेम्बराव आंनि चेनेला मनिटाइजेसन जादोंमोन। आङो थांनाय 15 डिसेम्बरनिफ्रायनो मनिटाइजेसन एप्लाइ खालामदोंमोन। गोबाव सम लाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नाजायै बिदिनो आंनिया एडसेन्स एकाउन्ट थाखानायनि थाखाय जायाखैमोन आरो आंनि नामाव थाखानायखाय, बेनिखायनो आदानियाव आं खालामबाय। ओमफ्राय फैयै फैयै मनिटाइजेसना 24 डिसेम्बराव जानानै ओमफ्राय मैया 8 जानुवारि खालि आंनियाव $10 बारनायखाय आं एडसेन्स भेरिफिकेसन कड होननायखौ आं एप्लाइ खालामबाय। बिदिनो गोबां जेंना जेंसि ओमफ्राय माखासे गोदान जाहैबाय नालाय बिदिनो मिस्टेक जाबाय थायो, मायाव प्रब्लेम जाबाय थायो। बिदिनो मैयासो खालामनो हाबाय। मैयाबो प्रब्लेम जादोंमोन। नेमा एडसेन्स नेमखौ आं बेलेग होदोंमोन, बेहाय प्रब्लेम जानानै ओमफ्राय मा जाखो दा मैया साक्सेसफुल जाबाय आरो। ओमफ्राय बिनि उनाव आंनाव 1 दाननि उनाव बे एडसेन्स भेरिफिकेसन कड नम्बरा पस्ट अफिसाव फैगोन आरो बेनिफ्राय आं एकाउन्टखौ लिंक खालामनांसिगोन। दा नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबाव आंनि हारिमु YouTube चेनेला खम समनि गेजेरावनो गोबां साबस्क्राइबारबो मोननो हाबाय। आं साबस्क्राइबारखौ हाइड खालामनानै लादों। थाबैनो साबस्क्राइबारखौ आं अन खालामगोन आरो आंनि चेनेलाव मोनसे स्ट्राइक दङ, बे स्ट्राइकआबो खारसिगोन। जाय हरदों बियो बोखारबाय, जेनेबा बोखारनायनि माबा हरबाय, एप्लाइ खालामबाय। ओमफ्राय दा बियो खारथ'वाखै, खारगोन। दिनै खारनो हागौ, नङाबा सानथाम जायो नालाय दिनै खारगोन होनदों बियो। दिनै खारोबा जाबाय। ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ जिबायदि अनबायना हेफाजाब होबाय, बेनि थाखाय खम समनि गेजेरावनो नांगौसिबां आं साबस्क्राइबारजों लोगोसे भिउफोरखौ मोननो हादों। बेनि थाखाय आं बयनोबो साबायखर हरो आरो फैबाय थानाय समाव आं जेसेबां हायो नाजागोन दि भिडिअ मोजां होनो। जायखिजाया कन्टेन्टनि सायावनो आं मिक्सचारसो खालामो नालाय लोगोफोर, मोनसे कन्टेन्टनि सायावनो आं भिडिअ लाबोनो हाया, गलाय मोन्देर लाबोयो। जायगा नायग्राफ्रा बिदिनो गलाय मोन्देरखौबो नायो, बेलेग भिडिअ। बे हिसाबै आं नोंथांमोनखौ अननाय खुलुमनाय सिबिनायखौ हरबाय आरो उनाव बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनगोन, हेफाजाब मोनगोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैयो बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअफोरखौ लाइक होनो दाबावथों। गोजोन्थों लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजानो लुगैयोबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय, आं साबस्क्राइब खालामगोन आरो हायोबा आं सापर्ट होनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोनखौ। आरो आंबो नोंथांमोननि सापर्ट मोनो आरो बे हिसाबै आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होनो नाजागोन। आरो आं थाबैनो माखासे समनि उनावनो नोंथांमोननि थाखाय फिसा गिभअवे लाबोगोन आरो बिदिनो 2-3 प्राइज थानाय बे गिभअवे लाबोबाय थानो नाजागोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ लोगोफोर। आं बेखिनिखौनो नोंथांमोनसिम दिनैनि बे सुनिबार बाराय 9 जानुवारि खालि बुंहरनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय, गोजोन्थों।